गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै पेट्रल डिजेल मोनाबो जानो हागौ। खौरां मोननाय बादिब्ला भारत नाङैनो पेट्रल पाम्पफोरा बन्द थानो हागौनि खौरां। बन्दनि फारसे मदद सा सानजा पेट्रल डिलार्स एसोसिएशननि आसामजों लोगोसे सा सानजा भारतआव बन्द थानो हागौ। थावनि कम्पानिफोरनि बेरेखा हादोर नाङैनि बेरेखा अल इन्डिया पेट्रलियाम डिलार एसोसिएशननि धरना हाबाफारि। डिलारनि सायाव जेबो नारसिनालासिनो इन्डियाननि एक्साइज डिउटिखौ खम खालामनायनि दाबि। बेखौनो मदद होदों सा सानजा पेट्रलियाम डिलार्स एसोसिएशनाबो। दानिया फैदों मोनसे खौराङाव। पानिपुरि जानानै खेबसेयैनो सा 9 गथ'साफ्रा जब्रा। बे जाथाया जादों मध्य प्रदेशनि मेटलामनि जिल्लायाव। देहा बिफाना फोरमायनाय बादिब्ला पानिपुरि जानानै सा 9 गथ'साफ्रा जाब्रबथायाव गोग्लैदों। सल'निफ्राय मिथिनाय बादिब्ला मध्य प्रदेशनि गंसे गलानिफ्राय गथ'साफ्रा पानिपुरिखौ जादोंमोन। नाथाय दसेनि उनावनो गथ'साफ्रा खर' सानाय आरो गोबानो हमो। लोगो लोगो गथ'साफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लानानै थाङो। फाहामगिरिफोरनिफ्राय गुबै बाथ्राखौ मिथिना मोननानै पुलिसआ बिसगोनां फुचका फानग्रा गलादारखौ एरेस्ट खालामो। ट्राइबेलनि उन्दै फरायसाखौ जिनाहारि खालामनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्रा आमिर हानजाखौ सालाकाटि पुलिसआ हमबाय। थांनाय 13 मेआवनो जादोंमोन बे जाथाया। दायनिगिरि आमिर हानजाखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिजिरनानै थाबैनो गोख्रों साजा होनो थाखाय गोबां आफाद गौथुमफोरानो दाबि खालामदोंमोन। दुथां आमिर हानजाखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय गोबां दाबि खालामनायनि उनाव सालाकाटि पुलिसआ दा दुथांखौ हमबाय। जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै सोमावसारनाय गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला जाय समाव आमिर हानजानि हेंथायै पुलिसआ थानायाव गसर थिसननाय जादोंमोन बे समावनो आमिर हानजाखौ हमनानै साजा होमोननायमोनब्ला क'क्राझार जिल्लानि दलगावआव फिन गेंरेप जाबावनाय नङामोन। दुथां आमिर हानजाखौ साजा होनो थाखाय गोबां दाबि खालामनायनि 18 साननि उनावसो हमनाया पुलिसनि लोरबांथि आरो पुलिसआ दुथांजों माबाफोर मेनेजमेन्ट दंमोन नामा होननानैबो बोराबनायखौ दिन्थियो बिथांमोना। बिनि अनगायैबो जाहाथे सोमावसारगिरिफोरखौ सामलायनो थाखायल' आमिर हानजाखौ हमनानै दोना बिनि थाखायनो दाबि खालामो आरो बिथांमोना दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रोङै फासिनि साजा होनो दाबि दैखांदों जाहाथे उननि समाव रावबो दुथांफोरा बेबादि गाज्रि खामानि मावा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कभिडनि थाखाय गावनि गार्जेनखौ खोमाना लानांनाय उन्दै गथ'फोरनो दानफ्रोमबो 4,000 राङै होगोन होनना समबारखालि भारतनि गाहाय मन्थ्रिया गोनांथार फोसावनानै होदों। गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों कभिडनि समाव गावनि बिमा बिफाखौ खोमाना लानायखौ मदद खालामनाय जागोन जाहाथे गावनि सानफ्रोमबोनि नांगौखौ सुफुंनो हायो। PM केयार फर चिल्ड्रेन बिथांखिनि दोनखौ बेखेवना होनानै हाबाफारियाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुङो जुदि सोरबा गोजौ सोलोंथाइनि थाखाय लोन लानो गोसो अब्ला PM केयार फान्डनि धोनआ बिसोरखौ मदद खालामगोन होननाबो बुङो। मख'जाथावदि कभिडनि गोसारनायनि थाखाय गोबां गथ'फोरानो गावनि बिमा बिफाखौ खोमाना लानांदोंमोन। मिरु सोरखारजों लोगोसे रायजो सोरखाराबो बे गथ'फोरखौ मदद खालामदोंमोन। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।